लोगोफोरजों दिनै बwirakunda बेरायहैगोन बेयो आंनि फार्स्ट ब्लग जागोन अननानै नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा होमबा दा ससेनिफ्राय नायलांबाय थादो जोंना गारिया थाव गैया जों दायो दिपुआव थांनानै थाव सोहैग्रोनोसै थाव सोखांनायनि उनावहाय थांनोसै टाउनावबो देरबोगासिनो दङ दायो बानायगासिनो दं लामाखौहाय जाजोबसिगोन जोंनाव दायो केमेरा मोजां गैया जों मबाइलजोंसो शुट खालामदों उनावहाय ग'प्र'फोर मोनबा बायोब्ला जेनेबा एसे मोजां लाबोनो नाजागोन मोनहैथारसिगोन लोगोफोर बारा गोबाव गैला दायो जोङो जामुगुरि मोनबाय जामुगुरि मोनहैथारसिगोन बारा गोबाव गैला लोगोफोरजों दायो स्टिनालिसिम सफैबाय बै नुहुरनायानो स्टिनालि जों दायो फार्स्ट टिकेट मोनबाय बwirakundखौथ' रिजर्ट बानायदों माने दाबो कमप्लिट जायाखै आरोना नेक्स्ट इयार 2022 फोराव कमप्लिट जाहैनो हानाय नोंथांमोना नेक्स्ट इयाराव फैनानै नायफैबानो जाबाय एसे मोजां नुफैगोन नोंसोरो दायो ओरैनो नै दायो बानायगासिनो दं आरोना ओरैनो बेथिं फरेस्टिं हाबलांनायनि ससे माबायदि जायगाया थान्दा मोन्दों माथो जायगाखौलाय फैनानै दंफां गोजा जेरैबो थान्दानो बेरायनोबा फैनो हागोन बियो बwirakundनि खोला साइडजों दङ बwirakundनि खोला ओरैहाय ससेजों थांनो होआसै जोंखौहाय जेनेबा ओरैहाय मैदेर बायदिसिना ओंखारो नालाय दा बेखिनिजों ससे बेरायफैनो हागोन बिराद मोजां आरोना बेरायनो थान्दाबो जायगाया बेरायनो जिरायनो मानो रेस्ट लानो बिराद बरिया जायगा नोंसोर फैफेराखैबा फैबानो जाबाय खनसे बिराद मोजां थाबायनो मानोनो बेखौबो ओरैनोथ' आङो जेब्ला खनसेबो ब्लग खालामफेराखै आङो दिनै फार्स्ट टाइम नायलांदो ओरैनो आं ओरैनो गोदाव सोरावसो आंना जेबो नङा नायनानै मोजां मोनोब्ला ओरैनो नायलांबाय थादो जेनेबा माइब्रा हाजो खाथियाव सफैबाय जोङो लोगोफोर माइब्रा हाजोनि खाथियाव ओइ खिथुनि हाजोखौ गाजासिन नुहुरने ब्लु कालार थांनो लुगैलायो नाहरबाथाय नाजागोन जोंबो थांनो खनसे र' लोगोफोर नोंसोर बे बwirakundआव फैफेराखैबा नायफैनो हागोन बिराद मोजां जायगा बियो पिकनिक स्पट उदालगुरिनि डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बे टाइमावथ' बिराद मानसि जायो बेवहाय मथे आथिं होनो जायगायानो गैया आरोना दायो नोंसोर बेरायफैनाय खनसे जायफोर नुफेराखै बेयाव फैबानो जाबाय आरोना बिराद मोजां आरोना बियो नै नोंसोरो नायफाबाय थाबानो जाबाय बिराद मोजां हाजोफ्रा गोजौआवहाय नेक्स्ट बार दायो रिजर्ट बानायगासिनो दङ ओइथिंबो बिराद माबा जाबाय सोलायजोब्बाय आरोना सिगांनि बायदि नंला बिराद मोजां जाबोगासिनो दङ नोंसोर नायफैबानो जाबाय खनसे जानो हागौ नोंसोर केमेरायाव मोजां नुवा जानो हागौ आरोना खिन्थु खाथियाव नायफै नोंसोरो बिराद मोजां नुयो
बिथिंनिफ्राय बैथिं साबसिनबाव जों दायो बैथिं थांनानै नायहैनोसै माबायदि सिनारिफोरा जेनेबा नोंसोरबो आंजों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे जेनेबा नोंसोर नायफाबानो जाबाय बेराकुन्द स्लुइस गेट खाथियाव सफैबाय जों दायो गोजौ गाखोना नाहरनोसै आरोना भिउसखौ जों माबायदि नुयो रेस्ट हाउस बायदि मोनसे दङ बेराकुन्दआव बे गोजौ गाखोना नाहरनोसै जोङो माबायदि नुयो नायलांबाय थाबानो जाबाय गोजौ जालांबाय नै Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now, I made mistakes but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone. बेराकुन्दआव फैयोबा नैबे स्लुइस गेटनि एसे साहायाव गोजौ दं आरोना माबा रेस्ट हाउस बायदि आरोना बेयाव फैनानै नोंसोरो भिउसखौ नायफैयो बिराद गाजा नुयो आरोना हाजोनि सिनारिखौ बिराद मोजां नुयो नै नोंसोर खनसे बेरायफैबा बेयाव गाखोफै बाराबो बिराद बरिया नाङो आरोना बेयावहाय बिराद थान्दा बारा आरो बैथिं बै साइडजों लामा दं आरोना बै हाजोजों बारलांबा ओरैहाय टावां माबा मोनहैयो टावां कालाकटां बिथिं मोनहैजोबो आरोना नेक्स्ट टाइम थांनो नाजागोन जोंबो बिथिंहाय जुदि जोंहा ब्लगा एसे मोजां सोलिलांबाय थायोबा जोंबो मोजांनि सायाव मोजां देखायलांनो नाजाबाय थागोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर जुदि अननानै जोंखौ सापर्ट होलांबाय थायोबा जोंबो सानसे सम सहैगोन बिथिंहाय नोंसोर अननानै सापर्ट होबाय था नायनि माइब्रा खेबा माबायदि माइब्रा खेबनिफ्राय माबायदि नुहुरो दंफां लाइफांफोरखौ नाहरनि जों लोगोफोरजों दायो माइब्रा खेबनिफ्राय ओंखारबोफिनबाय जों दायो बै दैयाव दसे थांसै आरोना माने आथिं आखाइ सुनानै आराम न'थिं ओंखारलांफैनोसै आरोना जोंथ' गिदिंजोबनाया थारमाने जोंना दिनै आंहा दिनै फार्स्ट टाइम ब्लगमोनथ' बेखायनो बारा मोजां जायासैबो जानो हागौ जेनेबा आरो नोंसोर भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला जेनेबा लाइक हो जुदि मोजां मोनाखैबाथ' डिसलाइक हो जेबो नङा डिसलाइक थारमाने खनसे नायथार आरोना नायनायनि उनावहाय जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोरजोंथ' बेराकुन्दखौ गिदिंजोबबाय जों दायो न'थिं थांफिनोसै लामाखौ ओरैनो ससे देखायलांसै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय ना Yeah. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now, I made mistakes but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone, that's the only way I know. Feeling low, about to blow back up. Here I go. Never let the doubt creep in.
Gotta pop a couple more aspirin. I don't think I'll ever let you in. Easy to लोगोफोर break it दिनैनि all भिडिअ fast. बेसेबांल'सै नोंसोर अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आरोना Couldn't even hear